पेरेन्ट्सखौ थांखिनानै दिनैनि थारिखआव नोङो पेरेन्ट्सखौ माबानानै नोङो बुंदो नोंहा पेरेन्ट्सखौ मा लेङो नों फादार लेङो ना आफा लेङो ना बाबा लेङो मा खालामनानै बयनिबो सिगाङाव बुंदो दे नैरोजा नैजि मायथाइनि मेट्रिक आनजाद जाहोनाव आङो लिरनानै मेट्रिक आनजादखौ लिरनानै 95% लाखिनो थांखि लादों आरो 95खौ आं जेरैबाबो लाखिथारगोन। अके बयबो बेनि थाखाय आखाइ खबनानै हो जोङो फरायसा बिनानावनाबो सिनायो जुनियरफ्राबो सिनायो दा आङो बे फरायसालिनिनो रल नम्बर 3 1 2 3 आरो 1 2 आथ' फैयासै दा गाबोननि थारिखआव मेट्रिक आनजाद जायोबा पास खालामनो हागोन ना हाया? हागोन सार। सियर गासैबो साबजेक्टखौ पास खालामनो हागोन ना हाया गाबोन? नाजानोसै सार। मेट्रिक फरिखाखौ फेब्रुवारिसिमाव हागोन। बेसेबां जौखोन्दो लाना पास खालामगोन? 60 बयनिसिमाव दावराव बुंहरलाय फैगौ 2020 आव एग्जाम जागोनाव आं 60% लानानै आं पास खालामगोन। आखाइ खबनानै बिथांनि थाखायबो दा आं मानि थाखाय सोंदों आं बेखौ एसे खिथानो लुबैदों दिनै जोंनि साथाम फरायसाया 80 होनदोंमोन एसे कनफिउजन जानानै 75 आव फैफिनदों दा बिथाङा 90 60 साथामा जोंना डिफारेन्स आरो फार्स्ट डिभिजननि ओरैहाय स्टार्ट मार्क सानै दङ जेखुनु जाया मानो बिथांमोना मोनसे कमिटमेन्ट होबाय खोथा होबाय दिनै जोंनो दा कमिटमेन्टनि बाथ्रा बुंदों खोथा होदों सारा टिचार्सफोरखौ कमिटमेन्ट बिहरो जोंना डाइरेक्टर सारा दा जों फरायसाफोरनिफ्राय कमिटमेन्ट बिदों हागोन ना हाया मावफुंनो हागोन ना हाया आरो बेखौ मावफुंनो हायाबा बेसेबां लास्टिं जागोन दिनै आंल' गैया बावहाय नोंखौ नोङो बुंनानै थगायनाय मिन्स नोंनो पेरेन्ट्सखौबो थगायबाय नोंनि जुनियरफोरजोंबो ओरैबायदि मिनिजागोन साला बै मिटिंआवहाय माने एबसुनि फैनायावहाय बिमा बिफा फैनायावहाय थगायनानै बुंबाय 90% लाखिगोन 60% लाखिगोन हनै आदाया उमुगा फेलसो जाबाय फरायखायामोन होमबा नोंखौ बयबो मिनिसैना नोंनि लोगोफ्रा बयबो मिनिनोसै पास खालायगोन होननानै बुंबाय हनै जारौनि लोगोआ बयबो मिनिसै दाना पास खालायनो हायाबा थार्ड डिभिजन जायोबा थार्ड डिभिजनसो जाबाय फरायखाया ओरैसो बुंफ्लादोंमोन बेबो दानिफ्रायनो थाग थियारि जानांसिगोन मिथिबायना आं सासे मानसिनि नाम बुंनो जे एकदमबारे फिसासा मानसिया गोसोम थेफ्रि बेखौ सनानि गाल होननानै बुंनाय जादों सनानि आइजो होननानै बुङो दा भारतनि जोंनि आसामनि ओरैबायदि स्पिड खारो एशियान गेमाव गल्ड मेडेल मोननाय ओरैबायदि स्पिड खारनो हायो दाख्लि जुलाइ मासाव मोनबा सनानि मेडेल लानानै भारतनो होफैदों बियो भारत हादरनो गाव मोननाय मिन्स भारत हादराव मोननाय बे आइजोनि मुङा आरो आसामाव बेखौ मा होनो सारा भारतआव डिं एक्सप्रेस होननानैबो बुंनाय जायो बेखौ डिं एक्सप्रेस मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जादों बे स्पर्ट्सआवबो ओरैबायदि खारनो हायो एथलेटिक्स गेलेयो हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन जादों बे आइजोनि मुङा रल नम्बर थ' गैला जोंना 10 ना नों जेखुनु जाया मा नाम बे आइजोनि नामा हिन्जावसा नामा हा बल्लबी जाहांदों दे मा नाम हा मा नाम हिन्जावसाया फिसा एकदम गोसोम थेफ्रि अब्लाबो बेखौ गल्डेन गार्ल होननानै दिनै सारा भारतनि मानसिफ्रा बुङो इउटुबाव नाय गुगोलाव नाय जेखुनु जाया नाय नोंथांमोना नुनो हागोन आसामनि इउएन एकाडेमिना बिराद लाइराइस गारदों सेंग्राफ्रा मोनथियो ना नोंसिनियाव दा थांगोन सोंहैनाया मा नाम पेपाराव बिराद फैबाय थायो जायफोर मबाइल नायो बिथांमोनाबो नुगोन एडभार्टाइजफोर होयो टिभियावबो नुगोन निउस जानायनि सिगां सम होयो खारनायनि मा नाम बेना दे यस हिमा दास आखाइ खबनानै बिथांनि थाखाय आखायोमोन जोंसिम सोंफैयासै ना इउएनआ हिमा दासआ दाख्लि मोनबा सनानि मेडेल लानानै होफैदों भारतनो एक मासावनो मोनबा
World Championship ओमफ्राय international levelनि खारनाय बादायलायनाय बादिनायाव मोनबा सनानि मेडेल लानानै फैदों लगे लगे नरेंद्र मदिया कंग्रेचुलेसन होदों बेनो कंग्रेचुलेसन हिमा दास नोंनि थाखाय दिनै जोङो भारतआ गोग्गानाय मोनबाय आरो नोङो भारत हादरनो सनानि मेडेल लानानै होफैबाव नरेंद्र मदिया टुइटाराव बेखौ लिरनानै होदों आरो बेखौ मिटिंआवबो बुंबाय हिमा दासखौ नरेंद्र मदिया कंग्रेचुलेसन होनायजों गोजोननाय जासिनायजों लोगोसे आरो नोंहा ओरैबायदि गोहो दङ भारत हादरनो सनानि लानानै होफैबाव लगे लगे प्रेस मिट खालायबाय हिमा दासआ मिडियाखौ लेंहरबाय बुंबाय नरेंद्र मदि सारनि बुंनायखौ आङो गोजोननाय मोनबाय आरो आं दिनै खोथा होबाय नरेंद्र मदि सार नोंथांनो खोथा होबाय भारतनि 130 करोड़ मानसिनो आं खोथा होबाय आरो भारत हादरनो आं सनानि मेडेल लानानै होफैबावगोन बेनि थाखाय आङो फुङाव 4 घन्टा बेलासियाव 4 घन्टा प्रेक्टिस खालामनो थाखाय रेडि फुङाव 4 घन्टा बेलासियाव 4 घन्टा प्रेक्टिस खालामनो थाखाय रेडि अब्लाबो आङो भारतनो सनानि मेडेल लानानै होफैबावगोन आं कमिटमेन्ट होबाय बाथ्रा होबाय नरेंद्र मदिनो बे कमिटमेन्टआ बेसेबां गिदिर दिनै हिमा दासआ मा होनदों सारा भारतनि 130 करोड़ मानसिनो जोंनोबो दिनै बे कमिटमेन्ट होबाय फिसाफोरनि सिगाङाव मा थांगोरखो मादै मोनसे नामा नोङो दिनै खोथा होबाय बिनानावा खोथा होबाय फंबाया खोथा होबाय बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनांगौ कमप्लिमेन्ट खालामनांगौआ नोंसिनि गिदिर बिबान थाबाय आरो बेखौ जेरैखि जाया मावफुंनो हाथारनांगोन नङाबा सारा जोंनि नैबे हराव थानाय मानसिफ्रा दिनै लासिं सिं जागोन दिनै बेखौ मावफुंनांथारगोन बेनि थाखाय हिमा दासआ 4 घन्टा प्रेक्टिस खालामनो रेडि बेलासियाव 4 घन्टा प्रेक्टिस खालामनो रेडि सान्दुं दुंबाबो अखाबाबो रेडि बियो दिनै प्रेक्टिस खालामनो दिनै नों 90% लाखिनो थाखाय फुंनि 4टायाव सिखारनानै नोङो 8टासिम फरायनांसिगोन 1 घन्टाया नों दुगैनाय मानायजों स्कुलाव फैनायजों बेलासियाव 7टानिफ्राय 5टानिफ्राय हरनि 1टा 2टासिम फरायनो थाखाय रेडि जानांसिगोन नोङो अब्लासो नोङो 90%खौ नों लाखिनो हागोन आदारवाइज नोङाबा लाखिनो हानाय नङा आं मानि थाखाय बुंदों कमिटमेन्टआ गोरलै बाथ्रा नङा बे कमिटमेन्टखौ मावफुंनांगौबा जोङो गोब्राब नाजानांगोन हार्ड वार्क खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन दिनै हिमा दासआ रेडि जादों जोंबो नोंबो रेडि जानो हानांसिगोन अब्लासो जोङो मोनफुंनो हागोन नोंनि हास्थायनाय नोंनि पेरेन्ट्सनि दिथागिरिनि हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन नङाबा मोननो हानाय नङा दा नों रेडि नंगौना नङा रेडि ना दा ओंखायनो जों फरायसाफ्रा मा जानांगोन सान्दुं दुंबाबो अखा हाबाबो फरायसालियाव थांगोन आङो अखा हानायखाय दिनै फैयासै बिदिबा माब्रै जागोन सान्दुं दुंबाबो अखा हाबाबो फरायसालियाव थांथारगोन आङो दिनै फोरोंगिरि सारा मा फोरोंगोन आंहा बिनि सायाव दिनै मार्कगिरि खालामथारनांगौ आङो दिनै बिनि सायावहाय मोजाङै बुजिनानै लानांगौ फरायसालिनि एग्जामाव बे फैयोबा आं हानाय नङा नङाबा जेरैखि जाया आं थांथारगोन सान्दुं दुंबाबो अखा हाबाबो आं थांथारगोन साइकेल गैयाबाबो मटर गैयाबाबो थाबायनानैबाबो थांगोन आङो थांथारगोन आं जेरैखि जाया फरायसालियाव आङो रेडि खस्थ' खालामनो थाखाय रेडि आरो मोनायाव मा गरमबाबो फांखा गैयाबाबो कारेन्ट गैयाबाबो फरायनो थाखाय आं रेडि हिमा दासआ दिनै फुङाव 4 घन्टा बेलासियाव 4 घन्टा खालामनो थाखाय रेडि जोंबो रेडि जानो हानांगोन अब्लासो जोङो साक्सेस जानो हागोन मेट्रिकखौ नों जेरैबायदि लुबैदों जेरैबायदि हास्थायदों जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेबायदि मोननो हागोन नङाबा मोननो हानाय नङा दा आखाइ खबनानै बिथांमोननि थाखाय बयबो जिरायदो क्लास 10नि साबा गसंलाय जाय जोंनिया क्लास 10नि नों माबा जिरायदो नैबे खाथियावनो जिराय क्लास 10नि साबा दे पेरेन्ट्स माबा गार्ल्सनि साबा गसंलाय क्लास 10नि बाखि दहाय बि गसंखांबाय साबा बयबो जेबो नङा साबा गसं सासे गसंबावलाय क्लास 10नि अके आरो नैबे फरायसालिनि गसंलाय साबा रल नम्बर 1 खौथ' आं रल नम्बरखौथ' मिथियोब्ला 4 5 6 7 फोर दंना गैया 8 सिम 4 5 6 7 8 10 गसं नोंसोर बिनिजोब ना दे गसंजोब दे जेबो नङा लाजिनांगौ जेबो गैया जों मिथिनोसो लुगैदों मिथिनो थाखायसो दिनै जों बे हाबाफारिखौ लादों इउएन एकाडेमिनि क्लास 10 नि गसं दे इउएन एकाडेमि क्लास 10 नि साबा गसं दे साबा ओरै फै नोंसोर साबायाबो ओरै फै
साब्रै सासेयालाय गैला दंबावो ना दंना गैला इउएननि दंना गैला दङ जों सारहाट एनजिअ स्कुलाव थांदोंमोन पुनेयावहाय 3700 नि एबाउट स्टुडेन्टसफोर दङ 3700 एबाउट स्टुडेन्टसफोर दङ बेनि नामफोरखौ डाइरेक्टर आरो माने प्रिन्सिपाल मेडाममोना गासिबो फरायसाफोरनि नामखौ मख'जोबनो हायो क्लास 1 निफ्राय ओरैबादि क्लास स्टुडेन्टसफोरजों गोमोर बैनि डाइरेक्टर प्रिन्सिपाल टिचार्सफ्रा उमुक डाइरेक्ट लेंहरजोबखायो ओरैबादि नामा मख'जोबखाजोबो बिसिनाव दा आंथ' नामखौ मोनथिया जिखुनु जाया एनिवे दा नोंसिनि रल नम्बर 1 खौ गाख्लायनो थाखाय दाना नोंसोरथ' बोलोफोरा नांसिगोन 1 नि खिथुआवथ' थालांबाय थानो हायाना रावबो हागोन ना हायाना चेलेन्जसो बे बादिनांनायसो जायनो गोख्रैसिन खारनो हायो बे जुगाव बेनो देरहासार जानो हायो मिथिबायना दिनै हिमा दासआ गोख्रैसिन खारनो हानायनि थाखाय गल्डेन गार्ल मुं मोनदों जोंबो बेनिफ्राय गोख्रैसिन खारनो हायोबा गल्डेन मैन गल्डेन बय होननानै बुंजागोन जों बयजोंबो मिथिबायना जों गोख्रैसिन खारनानै सोर साबसिन गोख्रैसिन खारनो हायो कम्पिटिशना बिसोर नोङो साख्रि मोनसेल'बा नोंबो सिलायनांगोन बेबो सिलायनांगोन बैबो सिलायनांगन 6 जननि गेजेराव नोंसोर सिलायनांगोन जायनो बांसिन लिरनो हायो बिसोर साख्रिखौ मोनगोन उमुगा लादो होनबाथाय जानाय नङा दा 90% लानानै पास खालामनो मोनबाय नोंनि लोगोआ दा नोङो मेट्रिक आनजादखौ नोंसिनि पेरेन्ट्स फैदोंना फैयाखै नोंनालाय फैदोंना अननानै एसे गसंदे पेरेन्ट्सखौबो जों नोंनालाय बबे फैदोंना दा इउएन एकाडेमि हिसाबै लेंहरबानो फैखागोन बाखि सोरबा खामानि थाबाय दा प्राइभेट स्कुल हिसाबै जोङो मिथिगौ दिथा होनायाबो बांसिन जायो नाथाय प्राइभेट स्कुल हिसाबै जोङो फरायसालियाव दिथा होनायजोंल' लोगोसे जाया दहायनो जोंनाबो सारा बुंखाबाय न'आवबो थाफानांगोन फरायनो हानांगोन हरनि 2-3 थाफानो हानांगोन फरायसाया बेसे गोबाव थानो लुबैदों फरायनो लुबैदों जोंनि बिमा बिफायाबो बेबायदि खस्थ' खालामनो हायोबासो मार्कखौ मोननो हागोन नों लुबैनाय बायदि मोननो हागोन हरनि 2-3 जों फरायसाया फरायोबा जोंबो बिनि खाथियाव थाफाबाय थानो हानाय केपासिटिखौ जोंबो बानायनानै लानो हानांसिगोन अब्लासो जोङो रिजाल्टखौ मोननो हागोन मार्कखौ मोननो हागोन नङाबा मोननो हानाय नङा जिखुनु जाया आं नोंसिनाव सोंहरथ'ला जिखुनु जाया फरायखायो जोंनिया प्राइभेट स्कुल हिसाबै फरायो हयथ' प्राइभेट स्कुल हिसाबै फरायाबा नोंथांमोना दानो बुंहर बेखौ जोङो थिग खालायगोन दा गाबोननि थारिखआव मेट्रिक परीक्षा जायोबा नों पास खालामनो हागोन ना हाया आरो बेसेबां पार्सेन्ट लानानै गाबोननि थारिखआव पास खालामनो हागोन गाबोननि थारिखआव बेसेबां पास लानो हागोन 60 गाबोननि थारिखआव 60 एबाव 5.5 मासनि उनावबा फेब्रुवारियाव जायोबा 70 एबाव sure नोंनि आइनि सिगाङाव बुंलाय सोरथो नोंसिना फैयाखैना अके दा नोंनिया फैदोंमोन ना नों गाबोननि थारिखआव मेट्रिक आनजाद जायोबा पास खालामनो हागोन ना हाया बेसेबां पार्सेन्ट पास खालामनो हागोन 70 फेब्रुवारिसिमाव जायोबा 90 एबाव नोंसिनि आइ फैदोंमोन ना आइखौ थांखिनानै बुंहरदो गोब्रै बुं आं फैगौ 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव फेब्रुवारिसिमनि गेजेराव जानाय आनजादाव आङो 90 जौखोन्दोनिबो बारा नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हागोन आं आइखौ थांखिना बुङोदि आङो 2020 मायथाइनि जागोन एसएसएलसि आनजादाव 90 जौखोन्दोनिबो बारा लानानै आं उथ्रिसार जानो हागोन बिथांनि थाखाय आखाइ खबनानै हो जे बिमानि सिगाङाव बुंबाय आरो जे 90 जौखोन्दो लानानै पास जागोन होननानै बुंबाय किन्तु फंबाय बाबु नोंनि आइया जेबायदि गोसो होनानै खोनासंबाय जे होनानै दिनै बयनिबो सिगाङाव लोगोफोरनि सिगाङाव दिनै साहस जानानै गसंबाय नोंनि सायाव बिराद गौरब दङ मिथिबायना नों बे खामानिखौ दिनैनिफ्राय
एकदमबारे नों जेसेबां फरायोमोन बेनि डाबल गोसो होनानै फरायसिननांसिगोन नोंनि आइनि जे सिमां नों आइनो जे खोथा होबाय आइनो जे दिनै मोनसे खोथा होबाय बेखौ खामानिखौ नों मावफुंनांसिगोन अब्ला नोंनि आइया गोजोननाय मोनगोन मिथिबायना बेजों लोगोसे जों बयबो गोजोननाय मोनगोन दा नोङो मेट्रिक फरिखाखौ जे फेब्रुवारिसिमाव जे बेसेबां पार्सेन्ट लानानै पास खालामनो सानदों आं मिथियो ओरैनो एबव लानानै उथ्रिसारसिनो 80 and above अके दा नोंसिनि पेरेन्ट्स फैदोंना दा पेरेन्ट्सनि सिगाङाव बयनिबो सिगाङाव बुंदो इउएन एकाडेमि हिसाबै जोंहा थांनाय लास्ट इयारावहाय बेसेबां हाइस्ट पार्सेन्ट मोनामोनलाय हा 82 मा नाम बेना 82 दा देग्लाय बेनिफ्राय बांसिन नाम्बार लानो हागोन जेबायदि फरायसाफ्रा दिनै चेलेन्ज खालामदों थांनाय बोसोरनि रेकर्डखौ सिफायनो हागोन आरो नोंसिनि ग्रुपआ बयबो सिफायनो हागोन आं बेखौ फोथायनाय दं दा नोङो नोंनि पेरेन्ट्सनि ना देया दा न'आव माबायदि फरायो ना हस्टेल थायो हस्टेलाव न'आवनो फरायनायाथ' मोजांब्ला बुंनाङा थाफानो हायो ना हाया सम माबाफोर खामानि मावो औ दा नोङो गाबोननिफ्राय दिनैनिफ्राय आदैखौ आं खावलायबाय आदाखौ आं खावलायबाय फुङाव बेजों 2 घन्टा थाफायाबा ओंखारलांनो नांला बेलासियाव फैनाय लोगो लोगो 5टायानो जा 6टायानो जा फैनाय लोगो लोगो बेजों नोङो मेंनाय बानायखौ गारनानैबाबो हरनि 11टा 12टासिमबाबो जुजिनांसिगोन थाफानो थाखाय अब्लासो दिनै जेबादि फंबाया बुंदों 80 एबाव लानानै पास खालामनो अब्लासो साक्सेस जानो हागोन आरो बे पार्सेन्टखौ लाखिनो हागोन नङाबा हानाय नङा दा बर'नि फादारनि सिगाङाव फादारखौ थांखिनानै बुंलाय आफा आं फैगौ 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 80 आरो बेनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसारगोन आखाइ खबनानै नोंथांनि थाखाय नोंसिना पेरेन्ट्स फैयाखैना दा गाबोन जुदि मेट्रिकनि इंलिश साबजेक्ट जाबाय इंलिश साबजेक्ट जायोबा नोङो इंलिश साबजेक्टखौ बेसेबां मार्क केरि खालामनो हागोन 80 एबाव बय सेन्सखौ हाजोबदों ना हाजोबाखै नेरेसनखौ हाजोबदों ना हाजोबाखै बारा हाजोबाखै नेरेसनखौ हाजोबाखै दा बेनि थाखाय मा खामानि मावनांगोन नाजानांगोन जुदि कुसुगाव इउएन एकाडेमियाव फोरोंग्रा गैयाबा फोरोंग्रायाथ' दंखायो जोंना टिचारा दंखायो साबजेक्ट टिचार हिसाबै इंलिश दंखायो इंराजि दंखायो नोङो दिनै बेनि थाखाय कुसुगाव गार्ल्स इउएन एकाडेमियाव जुदि नोंखौ इंलिशनि थाखाय नोङो बेजों बुजिनाय मोनाखैबा हायाखैबा नोङो कुसुगाव पाब्लिक हाई स्कुलनि फोरोंगिरि सारजों फैनानैबाबो बुजाय जाफैनांगोन आङो इंराजि ग्रामारनि नेरेसनखौ हायाखै आंनो सारा 2 घन्टा 3 घन्टा सम हो सानसेनि थाखाय आङो नैबेखौ क्लियार खालामनानै लानो नों 2 मार्कनि थाखाय नोङो क'क्राझार इउएन एकाडेमियाव थांनांगौबो हागौ नोंनि सिनियर स्टुडेन्ट्स जाय गलांबाय बे इंराजियाव पारफेक्ट ग्रामाराव मोजांथार बिजोंबो नोङो सोलोंनो थांनानै सोलोंहैनो नांगोन मानो होनबा नोङो जुदि पास खालामथारनांगौबा 100% नोङो रिजाल्ट खालामनांगौबा मोजां खालामथारनांगौबा आङो ग्रामारखौ हायाखै 2 नम्बर हायाखै होननानै दोननो नाङा बे 2 नम्बर जोंनो कालेक्शन खालामनानै 100 जायो जोंना नों जुदि बहाय 2 नम्बर दोनबाय टेन्सआव 2 नम्बर नेरेसनाव 2 नम्बर आरो भइस सेन्सआव 2 नम्बर दोनबोयोबा बे बिसिबां गाबोगोन जोंना दा बेनि थाखायनो जेरैखि जाया आङो दिनै इउएन एकाडेमियाव आंखौ माने आं बाहाय बुजिनाय मोनाखैबा कुसुगाव गार्ल्सआव फैनानै पाब्लिक हाई स्कुलाव थांनानै बा बहायबा सोरजोंबा थांनानै बा सराइबिल इउएन एकाडेमियाव थांनानैबाबो आं सोलोंहैथारनांगोन बेनि थाखाय रिलि जानांगोन नोङो मिथिबायना दा असे ओभारअल मेट्रिकखौ बेसेबां पार्सेन्ट लाना पास खालामदों 75 अके दाउरा बुंहरलाय बयनिबो सिङाव आं मेट्रिक आनजादाव 2020 मायथाइयाव मेट्रिक होनानै 75% लाखिनो सानदों आखाइ खबनानै नोंथांनि थाखाय नोंसिना पेरेन्ट्स फैदों ना न'आव थायो ना हस्टेलाव थायो हस्टेलाव थायोना हस्टेलाव थानांगौआथ' जोंना गार्जेन बिथांमोना जेसेबां नांगौ मानि होफैखायो जोंना डाइरेक्टर सारनि दायित्व थाबाय दा हस्टेलावथ' रुल्स एन्ड रेगुलेसन होननाय दंखायो नेम निथि दंखायो फरायनाय मानाय गासैबो दा बेवहाय नोङो बे हस्टेलाव साबेसे थायो 10आव
साथाम नों ओमफ्राय नोंसोर सानै थायोना अके दा हस्टेलाव थानायाव जिम्मेदारा बांसिन जाहैबाय नोंसोर बांसिन नाम्बार लाखिनो हानाय नोंना जोंना फंबाया 90 होनबाय 90 होनबाय नोंसोर दाना हस्टेलाव थाग्राफ्राखौ जुजिनांसिगोन आउटआव थाग्रानिख्रुइ बांसिन दा नोंनि टारगेटआ बेसेबां जानानै दङ मेट्रिक फरिखाखौ 80 एबव हागोन ना सियर अके बयनिबो दावराव दंदे आं फैगौ 2020 मायथाइनि एसएसएलसि एग्जामाव 80 एबव फारसे नाम्बार लानानै उथ्रिगोन ओके आखाइ खबनानै बिथांनि थाखाय जोंना मादिया खोनासंगोना नोंसोरखौ सोंदो दा बिनानावमोनखौ सोंनोसै ओरैनोथ' सोंनोसै बेनिफ्राय आं फोजोबनोसै दा गार्ल्स ना नोंसिनिया औ जोंना साइन्स साबजेक्टआव मोनबेसे चेप्टार लेसन थायो साइन्सआव साइन्स टिचारा मोनथिगोन 16 थायो 16 ना मेथ्सआव बेसेबां थायो मेथ्स साबजेक्टआव बेसेबां चेप्टार थायो लेसन नोंसिनि पेरेन्ट्स फैदों ना फैयाखै दिथागिरि आइ आफामोन फैनो होनदोंमोन फैदों ना फैयाखै ना फैदों नामा फैदों आखाइ गसंलाय हरनानै फैनो होनदोंमोन फैदों ना फैयाखै फैयाखै नोंनाव फैयाखै ना फैयाखै नामा मा साबथि गैयानि बिमा बिफा हरे फैदों नोंनासो साबथि फैदोंना दा आं बिमानिफ्रायसो मोनथिनो लुबैदों दा न'आव फरायना फराया मादै बियो हा खोनाया दुर्बल फरायनाया दुर्बल न'आव होमबा फुङाव थाब सिखारादां हा ओरै फैसै दावराव बुंबाय लाजिनो नाङा थिग खालायगोन नोंसोरजों जों फोरोंगिरि सारमोनजों ज' मिलायनानै जों फरायसाफोरखौ थिग खालायगोन दे फरायनायाव खमसा खयथासोआव सिखारो फुङाव जाबाय थानांगौ जायो ओमफ्राय मोनायावलाय मोनायावबो आलदा उन्दुनाय ओमफ्राय नायसनबाय थानाय जाया मोनायाव आलदा नायसनबाय थानाय जाया दा आलासि जानायफोर बा लोगोफोरनाव थांनाय बेरायनायफोर बियो थांनो मोना थांनाय जाया ना दा मादैया मोनसे खामानि मावनांसिगोन मावथारनांसिगोन फिसाजोखौ पास खालायथारनो थाखाय मेट्रिकखौ पास खालायनो थाखाय जुदि फेल जायोबा दिनै जेरैबायदि गार्जेनफोर फैदों सासे सानैजों जेसेबां मानि फैदों दा आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों सानै जोंना बिब' बिनानाव जेनेबा सापज गामिसेनिनो सानै जाहैबायमोन माने बिसोर सानैया गामिसेनि जाहैबाय सासेया पास जाबाय जुदि सासेया फेल जायोबा बै पास जाग्रानि बिमा बिफाया माने गवाफोरनि मानसिफोरखौ साहा कापसे लोंहोबाय फिसाजो पास जानायाव मोजां बयनिबो थाखाय अननाय मोननायनि थाखाय पास जानायनि थाखाय साहा लोंहोबाय फेल जाग्रानि बिमाया बै न'खराव थांनानै साहा कापसेखौनो लोंहोनो हानाय नङा बेवहाय नानानथा कुइसन सोंगोन नोंसिनाबो होदोंमोन पास जाखो ना फेल जाखो फेल जाबाय फरायखाया रोंखाया नानानथा मा खोथा ओंखारलांगोन बिमा बिफायानो बेनो ओरै उन्दुनाया जारुजों जाबाय बिनि बिसिनायाव नोङो जिरायनानै थाबाय था अब्लासो जों रिजाल्टखौ मोजां खालामनो हागोन सोंनांगोन नोङो मादैया सों फरायनो हादों ना हायाखै माबादि नोंनि फरायनाया नों सोंबाय था मोजां जादोंना जायाखै मोजां जादोंना जाया सोंबाय था पास खालायथारनांगोन नोङो आरो फुङाव 4टा 4:30 पास टाइमनो फोजाथारनो हानांगोन जोङो आरो हायोबासो जोङो रिजाल्टखौ मोजां खालामनो हागोन आदारवाइज नङाबा हानाय नङा जानानै 2 घन्टा जिरायनानै थाबा फैनाय लोगो मोनायाव जोंना खामानि थाया ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसे नायबाय था जाखांनानै मादैया हरनि 10टा 11टासिम जिरायनानै थाबा अननानै बे आंनि रिकुवेस्ट अब्ला जोङो जारौखौ जोङो मोजां पास महराव मोननो हागोन दा डिउटिखौ मादैया मावदो फाला माव आदैजों नोंजों जिरायलायनानै माव अब्लानो जों मोजां मोननो हागोन दा आं जारौनाव सोंनि पास खालामनो हागोन ना हाया जे नोंसिनि माया जे बाथ्राखौ बुंबाय फरायनायाव एसे दुर्बल होननानै बुंबाय दा मेट्रिकखौ पास खालामनो हागोन ना हाया फेब्रुवारिसिमाव मा डिभिजनाव लानानै पास खालामनो हागोन
नाजानायाव दङ दाबो डिभिजनखौ सानथ'वाखै नाजानायाव दं पास खालायथारनांगोन दिनै नोंनि थाखायनो नोंसिनि माया बाहाय फैदों बुंफै मानि मान सन्मान फोरोंगिरि सारमोननि मान सन्मान गामिनि मान सन्मान गासिखौबो नोंनाव दिनै दायित्व थाबाय जारो नोङो जेरैखि जाया पास खालायनांगोन मिथिबायना फरायनायाव गोसो होनांसिगोन माबा माबि आखिनाय माबा माबि खालायनाय साननाय हनाय बेफोरखौ दोननानै गोसो होनानै फरायनांसिगोन आरो नोङो फरायनायाव गोसोआव थायोना थाया थायोना फरायनोसो बायो बायोसो गोसोआव थायो अब्ला नोङो बानो नाङा दिनैनिफ्राय मिथिबायना मोजाङै फरायनांसिगोन पास खालायनो हायो आं दिनैनिफ्राय नाजानोसै होनना बुंलाय आं दिनैनिफ्राय नाजागासिनो हायो अके दिनैनिफ्राय नाजासिगोन फरायनायखौ बाला दा नोङो नोंसिना पेरेन्टसथ' फैयासै जिखुनु जाया नोंसोर बारा गोबाव गैला आं बयनावबो एसे सोंजोबगोन दा मेट्रिक आनजादखौ पास खालायनो हागोन ना हाया नोङो सियर गार्लसनिफ्राय नोंसोर हाहोथारनांगोन मिथिबायना दा थांनाय बोसोराव नोंसिनि गार्लसनिफ्राय सोर बांसिन नाम्बार मोनामोन बेसेबां मोनसे मोनाखै 57 फार्स्ट डिभिजन थाङासै देग्लाय बेनि मार्कखौ गाख्लायनो हागोन ना हाया नों हायो हाथारगोन सियर अके अब्ला जोङो गार्लसनिफ्राय जे मोजां जे टेलेन्ट खालायनाय बिनानावखौ मोनबाय दा पास खालायनो हायो ना अके गोजोननाय जासिबाय आङो खालायथारनांगोन दा नोंसोर साथाम दंबावो जोंहा बयसफोर दंबावो दा गाबोननि तारिखआव जुदि नोंसिनिया साइन्स साबजेक्ट जाबाय बे साइन्स साबजेक्टआव नोङो बेसेबां % मार्क्स लाखिनो हागोन हा 60% सियर थगायाखै गार्जेन सोंना गैया गार्जेन फैदों ना एसे दावखो होदों नालाय न'आव जार'आ फरायनायाव माबायदि मोजां फरायो थिननांगौ ना थिननाङा औ सयथाबासो सिखारो ओमफ्राय मोनायाव बेसे गोबाव थानानै फरायो 10थासिम बारायहोनो हागोन ना हाया गार्जेननि रल बिराद गिदिर रल दहाय बुंदों सार गार्जेननि रल बिराद गिदिर रल दहाय बुंदों सारना गार्जेननि जे रल बेखौ जोङो लानांसिगोन एसे गार्जेन हिसाबै दिथागिरि हिसाबै जोङो खामानिखौ मावनो हानांसिगोन गुबुन जायगानि फरायसालिनि दिथागिरिफोरखौ नायदों जों जेब्ला थांनानै जों साउथ इन्डियानाव थांदों मुम्बाइआव थांदों पुनेआव थांदों जोङो फरायसालिनि फोरोंगिरि सारमोनजों दिथागिरिफोरजों सावरायनानै फैदों नायनानै फैदों बिथांमोना कल खालामनाय लोगो लोगो लेंहरनाय लोगो लोगो डायरियावसो लिरनानै हरजोबो बयनोबो बिदि लाइजाम हरा बिथांमोना मिथियोना लाइजाम हरा बै उन्दैफोरनि डायरियाव बयखौबो नटिस होबाय गाबोन उमुगाव पेरेन्टस मिट जागोन ज्राव फैजोबबाय डायरियाव उन्दैफोरखौ खिथाहैनांगौ फंसेल' बिसिना मानो फैजोबो जोंना लाइजाम हरसेयावबो बादायलायो दा फुङाव लेट सिखारो गाबोननिफ्राय 4टायाव फोजानो हागोन ना हाया मादैया हागोन ना हाहोथारनो हायोबासो जोङो मेट्रिकनि जे रिजाल्ट नों लुबैनाय बायदि हास्थायनाय बायदि बयबो हास्थायनाय बायदि पास खालामनो हागोन माबा हानाय नङा बे 6टायाव सिखारोबा बिनि मोखां सुनो माबा माबि खालायनो मानो देलायनो हिनजावफोरनो आधा घन्टा टाइमा नांखागौ जों बेखौ मिथिगौ दा बेनि थाखायनो 4टायाव सिखारोबा 4:30 फरायनो हागोन मोखां सुनाय माबा माबि थांनायजोंनो क्रिम फुननायजों देलायनाय खानाय खानायजोंनो दा ओंखायनो जों जुदि 4टायाव फोजानानै 7थासिम जिरायफानो हायोबा बेनिफ्राय जों खामानि मावनो हायोबा मोनानि 6टा 7टानिफ्राय जों जिरायनानै हरनि 10टासिमखौनो फरायबाय जिहेतु 11टासिम फरायबाय जों जिरायफानो हायोबा अब्ला जों रिजाल्टखौ मोजां खालामनो हागोन नङाबा हानाय नङा दा जिखुनु जाया मानो जे बाथ्राखौ बुंदों नोंसिनि माया सैथोखौनो बुंबाय फुङाव 6टायाव सिखारो बे नंमारगौ ना नंगौ